Naya. Nih naya. Tuh, langkah di situ. Misalnya Den. Balik dia orang. Ya, nih. Singgi celah dia maling tengah. Ini singgi sana. Halo logoफोर खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बराय हरबाय ना बोखांनो नागिरदों लोगोफोर हाबा दं दै माबा खालि बिस्थिबार खालि हाबा दङ ओमफ्राय शुक्रबार खालि जानाय लोंनाय ओमफ्राय बे हाबानि न'आवनो दिनै माने एसे एडभान्स फैनाय जाबाय आरोना ओमफ्राय दा ना बोखांग्रोनोसै ना बोखांनानै एसे एवनानै हिन्जाव गोदाननि आखाइनिफ्राय गोथाव जालांनोसै आरोना अच्छा Nih naya. Nih naya. Tuh, langkah di situ. Misalnya Den. very dangerous. Ini kalau sampai ini ada nih. Kita dong. Tuh. Kalau sampai ini. Gue udah langsung. Oh, ini cuma gudung ada. Oh, cuma gudung dong. Gini sekali. Kelang lagi, Pak. Bisa kelang lagi. Biju kulang. Naya na. Biju kulang. Tadi bol saat saya beli ada. Ini kena dong nih. Wah. Masukin. Kena dong berarti. Lokop. Singgi magor ini. Singgi udah mati ini. Ini singgi nih. Ini kolang masih. Kartu. Ini siapa nih nenek home mana? Ini ada singgi. Mana dia home singgi? Ini. Ibu gini ada singgi. Balik dia orang. Ya, nih. Singgi celah dia maling tengah. Ini singgi sana. Ini sionang kadung. Ini naya nih singaw ini mabe dah habnani dong. Ini naya. Singaw masuk mau nang kena lagi. Oh ya dong habnani. Masih apa? Wah, ini ada. Ini naya kolang ini. To guysमोन नैबे दंफां मुरायाव ओरैबायदि माने नाया हाबजोबनानै दं दायो सिङावहाय माने बख'नो हायाखै ठीक है दायो माने बख'नो लामा बानायगासिनो दङ जापानि ना सिंगि हाबजोबनानै दं आरोना बे बन्थ'आवहाय Kau jagoan babu. Yelo dana ba. Singgi. Kom. Singgi dong lalai. Lata gomura. Masih level singgi. Singgi dong lalai. Lata kun lawe nai na singiku. Manji jawate lim jalain bi. Manji belen na nei. नै सिंगि Masih nih kur nih cuma pas satu bila gitu na singgi. Dode, wis dah nang. Ini ada di sini musto. Ri gila coba. बे फिसाखौ हर List Nau ku bude. segera li. Bo. नुदोंना लोगोफोर नाया एकदम माने मानै मोनबाय लोगोफोर मानै नै Obiau. नैबे मासे Iga dah mau tilang semua tilang. बेनिफ्राय नैबे मासे फैसिगोन इयो Kos tombaile bokone isur. Mana? Tabrungna labaina. मागुर बायदिसिनो दं माथो Lata belum lain ओंखारखायो आं हले. Sulai. Ting sarबायबा माबा थायो. Hey, गावबाय लावसिनि. थ' लोगोफोर ना हमगासिनो दङ पेन्डेलाव खामानि मावगासिनो दङ ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ आरोना लोगोफोर दिनैनिफ्राय माने खामानिखौ मावजेनबाय नालाय बारा गोबाव सम गैथारा बेनिफ्राय माने मा हायो देखायलांबाय थानि नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना नायखांनायनि उनाव मोनसे लाइक होब्लानो जाबाय चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर आंथ' माने भिडिअ बानायग्रा नालाय ब्लग बानायग्रा नालाय
बेनिखायनो आङो माने ब्लगल' बानायगासिनो दं आरोना लोगोफोर नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानि नायलांबाय थाब्लानो जाबाय बै बै मा बायदि नांगौ सिंगाखौ दोनदौ होदो दाइलाय अबे प्लास्टिकआलाय प्लास्टिक बारसेन गैला फुलखौ र' बेलेग लायगोन ना दा दै दै काटो नुनो मोन काटोखौ काटो माबा नाया जाबाय ल' थांनाया जोंना नास्रायनाया लिंबाय थां मा गोथां सोथाङा गिबुजोब्बायलै मादा सुगां थ' लोगोफोर नै बिथिंहाय माने दिनैनि खामानि मावग्राफोरनो जानाय लोंनाय बानायगासिनो दङ जोंना नै बेंगलरनिफ्राय लाबोनाय जादों सेफखौहाय माने बेंगलरावहाय कर्स लाहैदोंमोन आरोना ओइ एरै नायब्रा खनसे पार्टनार गाना जोंना रायजोफोर नै थांनाय जानायसै माखासे अमाफ्रा मोनजोब्बाय ओइ लोगोफोर हिन्जाव गोदानखौ देखायथ'ला दै दिनै नोंथांमोना हिन्जाव गोदानखौ उनावहाय नुबाय थागोन आरोना दिनैनो नायखायोब्ला माने एसे सम दंबावोना हाबायाथ' बिस्थिबारावसो ना दा नायखाबा दा नायखाब्ला एसे गोजाम जागोन उनावहाय देखायनोसै आरोना दायो था गान्दा संगासिनो दङ नै था गान्दाया नै था गान्दाया वाव नुदोंना था गान्दाखौ इसिंमोन हास'बावबाय खै केजि दं इयो दा बे खमैबो 30 केजि बारगोन टटेल नै था गान्दा माखासे बे संनाय थ' नुखादोंना लोगोफोर था गान्दाया नै माइसि गिदिर नै वा नै बेयो जाहैबाय आलासिफोर थाग्रा दायो हाग्रा सनगासिनो दङ नै सेंग्राफ्रा आलासिफोरा माने बेहायनो थासिगोन बावनो उन्दुसिगोन बेखौ माने दायो समान सननानै बेवहाय माने कारपेट सारपेट बनानै जिगाब एकदम बहायना होसिगोन आरो बरियानो गुदुं दुंबुरै उन्दुनानै थानो हासिगोन आरो बेवहाय आलासिफोरा आंबो माने फेबाथाय बावनो उन्दुनो हासिगोन आरो Control. दा ओमफ्राय नै बिथिंजाय माने एसे बाथौ मन्दिरखौहाय सुगासिनो दङ फैबाय थानाय हाबानि थाखाय फुरा कालार होनानै माने साजायजोबगोन आरोना डिजाइन खालामजोबगोन नै दायो माने बरिया बाथौ थानसालिखौ माने सुगासिनो दं आरोना मानजिगासिनो दं ब्रासजों फैबाय थानाय हाबानि थाखाय माने साफा खालामनानै दिनैनो सुखाबाय सुनानै एसे फोराननानै ओमफ्राय कालार होफिनजोबनोसै फैबाय थानाय समाव देखायलांबाय थागोन नोंथांमोननो दिनै माने फार्स्ट देखायग्रोबाय आरोना इखि इटाखौ बोखारनांगोन ना मागोन खालाय इखि इटाखौ बोखाराबाबो जायो थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेनोसै दिनैनि ब्लगा मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन आसा खालामो बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि